दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम बेजों लोगोसे घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो मानोना आं लेटेस्ट भिडिअ आपल'ड खालामनायखौ नोंथांनिसिम सिगांसिन सौहैयो। हाय फ्रेंड्स, दिनैनि भिडिअआ जोबोद इम्पोर्टेन्ट आरो बे भिडिअखौ नों जोबोद फसायगोन मानोना आं बे भिडिअआव खोन्थागोन गावनि गार्लफ्रेन्डनि WhatsAppखौ गावनि मबाइलाव माबोरै बाहायनो। लोगोफोर, नों गावनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड आरो लोगोफोरनि WhatsAppखौ बाहायनो हायो। बियो सोरजों मेसेज गेलेदों नायनो हायो। अब्ला बे भिडिअखौ थारैनो जोबजासिम नायलां आरो लाइक खालाम। अब्ला लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। बिनि थाखाय नों मोनसे एप्लिकेसन डाउनल'ड खालामनांगोन। एप्लिकेसन डाउनल'ड खालामनो थाखाय प्ले स्ट'राव लाबोदो। दानिया नों नुबाय जानांगौ बे एप्लिकेसननि मुङा WhatsApp। बे एप्लिकेसननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्शनाव मोनगोन। नों बेखौ डाइरेक्ट डाउनल'ड खालामना लानो हागोन। डाउनल'ड खालामनायनि उनाव अपेन खालामदो। अपेन खालामब्ला बेबायदि इन्टारफेस नुनो मोनगोन। दा नों बेयाव गोबां अप्शन नुनो मोनगोन आरो बयनिख्रुइबो गोजौनि बे बाहागोखौ थुनानै हो। बे WhatsAppखौ बेयाव क्लिक खालामब्ला बेबायदि नुनो मोनगोन आरो नों नोंनि मबाइलाव बे एप्लिकेसनखौ डाउनल'ड खालामनांगोन। डाउनल'ड खालामनायनि उनाव नों जायनि मबाइलखौ जेरै गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड एबा फ्रेन्डनि मबाइलखौ लोगो हमनानै दसे समनि थाखाय लाथ'नांगोन। दानिया आं एग्जाम्पलजों लोगोसे खोन्थानोसै आंनि गुबुन मोनसे मबाइलजों। अब्ला आं गंसे मबाइलखौ लानानै WhatsAppखौ अपेन खालामबाय। दानिया गोजौनि मोनथाम डटआव थुनानै होदो आरो बेयाव नों नुनो मोनगोन WhatsApp एप। WhatsApp एपआव थुनानै होदो। बिनि उनाव केमेरा अपेन जागोन QR कड स्केन खालामनो थाखाय। अब्ला बेजों आगसिनि मबाइलनि QR क'डखौ स्केन खालामबाय। बिनि उनाव नों मबाइलखौ हरफिनदो। दानिया बे मबाइलाव WhatsApp फैबाय। बिनि गासैबो मेसेज आरो नाम्बारफोरा फैजोब्बाय। नों दा नायनो हागोन। नों बेनि मेसेजखौ रिप्लाइबो खालामनो हागोन आरो नायनोबो हागोन। अब्ला बेनो गुबुन मोनसे आदब गार्लफ्रेन्डनि WhatsAppखौ गोरलैयैनो बाहायनो एबा नायनो हानायनि। सिगां आं मोनसे बेबायदि आदब खोन्थाखांबायमोन, नाथाय बे आदबा बांसिन मबाइलाव सापर्ट जाया। बेनिखायनो गुबुन मोनसे गोदान आदब नोंनो खोन्थाना होबावबाय। बास बे भिडिअ'आव बेल'। जुदि नों बे भिडिअ'खौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम आरो लोगोफोरनो शेयार खालाम। बेजों लोगोसे आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालाम आरो घन्टिनि सावगारिखौ थुनानै हो। गोजोनथोंसै लोगोफोर।